बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि। बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां जोंनि आखायाव सफैदों। उदालगुरि जिल्ला किक बक्सिं एस'सिएशननिफ्राय नेशनेल किक बक्सिं 2021 गवा रायजोआव जानाय बादायनायाव गासै 3 बादायारि बिथांमोनहा देरहासार जानानै मेडेल मोननो हादों। बिथांमोनानो जाहैबाय राजु केरकाटारि ब्रन्ज मेडेल, अनसाय सोरगियारि गल्ड मेडेल आरो सान्टुस दैमारि गल्ड मेडेल मोननो हादों। बिथांमोनखौ उदालगुरि जिल्लानिफ्राय दैदेनदोंमोन उदालगुरि जिल्ला किक बक्सिं एस'सिएशननि आफादगिरि सन्जय ब्रह्म आरो नेहाथारि हारिद्वार दैमारि बिथांमोनहा। बिथांमोननि नाजानायाव दिनै उदालगुरि जिल्लायाव बर' हारिनि मुं खामायनो हानाया हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों।